Jalilong Dasa Masyekang Dong Barazabla Angdong फाग्लिफ्रालाय अजा नंगौना नङा जाखो माथो हिनजाव गोदान बायदि खाख्लुमजोबना थाखो नै नोंनोमोन दा दाउनि अजाया औ आंनोमोन फिसा मानोबा फैदोंमोन फिसाया नै माबा दासान्दि आंखौ बोराय हौवायाल' नायफैबाय थायो आंनो उन्दै सेंग्रा हौवासो नांगौमोन बेनि थाखायनो आं नोंनाव थाबिस लांनो फैदोंमोन नोंनाव मोनगोन ना मोनाथाय ओमफ्राय बे सासेयालाय मा गुरु औ मोनगोन फिसा आयौ फाग्लि मानसिफोरा सानसे सारबाय थाखो आंखौलाय जादोंना जायाखै फालाय नै बेखौ गय फिथाइ नङा होनलाय बियो जाग्रा गय फिथाइया आयौ आं बेखौ गोदो फरायनो मोन्दोंमोन बेखौ इंलिसाव भेटेनारि होनो दा र' फिसा माथो पेटेल थाखो नोंलाय बे मानसियाथ' गरम मोनदोंना मोनाखै थ' गरमाव नायथारनोसै आं मोखांखौनो ओइ आयौ मा नायबाय थाखो आंखौलाय नै दा मोनगोनबो थावनो मा लावसोरानो मानो सोबाया बेलाय माथो बुहुद बायदि एकदमबारे नायबाय थाखो आंखौलाय जानो बायदिलाय नाङा आंनो नोंसिनि मुलिखौ माबा गयखौनो देगासिनो हनै नों मुलि हरखायो आङो बेफोरसो मुलि जायो बेफोरथ' गयसो गय जाग्रासो थांदो मा थाबाय थादों नोंलाय नै नोंसिनि मुलिखौ नांखायाबा आंनो बायदि गयखौ सोरबा मुलि बायदि देयो आंखौसो फोथैथारगोन बिसोरो